देग्लायनि भारतीय जा दुर्गा फुजा, बे भारतीय दुर्गा फुजानि साफ्रोमबो जोंनि बिटिआर बासि आरो भारतीय बासि आरो आसाम बासिनो आंनि आरो आंनि न'खरनि, जोंनि पार्टिनि, जोंनि सरकारनि जानानै आं सुबेस्सा हरबाय। बिमा दुर्गाया जेरै धोरोम मोनसे धोरोमनिल' नङा, मुलुगनि गासैबो मानसिफोरखौनो सान्थि लाबोना फैदों। बिसेसके जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगस्थिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय लाबोना होफैदों। बेखौनो आं गोसो गोरबोजों खावलायो बा आर'ज खालामो। देग्लायनि भारतीय जा दुर्गा फुजा, बे भारतीय दुर्गा फुजानि साफ्रोमबो जोंनि बिटिआर बासि आरो भारतीय बासि आरो आसाम बासिनो आंनि आरो आंनि न'खरनि, जोंनि पार्टिनि, जोंनि सरकारनि जानानै आं सुबेस्सा हरबाय। बिमा दुर्गाया जेरै धोरोम मोनसे धोरोमनिल' नङा, मुलुगनि गासैबो मानसिफोरखौनो सान्थि लाबोना फैदों। बिसेसके जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगस्थिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय लाबोना होफैदों। बेखौनो आं गोसो गोरबोजों खावलायो बा आर'ज खालामो। देग्लायनि भारतीय जा दुर्गा फुजा, बे भारतीय दुर्गा फुजानि साफ्रोमबो जोंनि बिटिआर बासि आरो भारतीय बासि आरो आसाम बासिनो आंनि आरो आंनि न'खरनि, जोंनि पार्टिनि, जोंनि सरकारनि जानानै आं सुबेस्सा हरबाय। बिमा दुर्गाया जेरै धोरोम मोनसे धोरोमनिल' नङा, मुलुगनि गासैबो मानसिफोरखौनो सान्थि लाबोना फैदों। बिसेसके जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगस्थिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय लाबोना होफैदों। बेखौनो आं गोसो गोरबोजों खावलायो बा आर'ज खालामो। मोनसे फोसावथाय, सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै diamond jewellery, Rajkot jewellery, Bombay casting jewellery, Kolkata jewellery, machine made jewellery आरो ट्रेडिसनेल ज्वेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड ज्वेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।